गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। भिडिअनि क्वालिटिया जोबोद गाज्रि आंनिया, माने माथो खालामनो, दाम खमनि मबाइलजोंनो भिडिअ बानायलाबायो आं। दा बिनि थाखाय निमाहा बिबाय। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय, सिबिनाय, खुलुमनाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। आरो बेजों लोगोसेनो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानब्ला एबा बोरैबाफोर नुसनबायदोंब्ला चेनेलखौ अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दा बाथ्राया जाहैबाय, आङो मैया मोनसे भिडिअ हगारदोंमोन जे जोंनिनो आंगोनि आंगोसिन इउटुबार देरहासार इस्लारि आरो अफ्रि दैमारि बिथांमोननि भिडिअखौनो माने ससे क्लिप होनानै आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन। आरो बे भिडिअनि गेजेरजों रायजो राजाफोरनो थार खोथाखौ माने फोरमायथिनो एबा थार खोथाखौ मिथिहोनो थांखि लानानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। दा आङो ओरैबायदि आसा खालामाखैमोन जे बेफोरबायदि इसिबां माने कमेन्ट हरगोन होननानै। दा गोबांथार मानसिफ्रानो कमेन्ट हरदों। कमेन्टआनो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बै दाखालिनि इउटुबार BRB कमेन्ट चेनेल बिथांनि बाथ्राखौ लानानैनो बेफोर भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। दा बिनि गेजेराव आं आसा खालामाखैमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबां मानसिफ्रानो बेबायदि कमेन्ट हरगोन होननानै। दा कमेन्टखौ नायनानै आं एसेबाबो हमनो हादों आंनि माने थौले मेलेमजों। निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा एसेबाबो दुखु मोननाय दङ, जायनि थाखाय बिथांमोना गोबां बेबायदि कमेन्ट हरदों। आं कमेन्टखौ नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा, गोनां जायोब्ला आङो माब्लाबाफोर दिन्थिगोन। जाय हक, मोननैसो कमेन्टखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन जे एसे माने बे साननो गोनां बाथ्रा जादों आरो बिथांमोनहा जे बेबायदि कमेन्ट हरदों। दा बे एसे साननो गोनां बाथ्रा जादों। जाहाथे बेफोरबायदि कमेन्ट होलाया। जोङो हानायमानि जोंनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनानै लानांगौ। माने नंगौ, गोरोन्थिया निस्सय सोरबा सासेनाव जादों। दा जेना हक जाबाय थागोन, बियो बबेबा मोनसे समाव मोजाङै मोजां लामायाव फैफिनगोन। आं बेखौ निस्सय जाफिनगोन होननानै मिजिंथिदों। आसा खालामो जों गासैबो रायजो राजाफ्राबो बिनि सायाव एसे सांग्राङै नोजोर होनाया गोनांथार होननानै आं सानदों। जेना हक बे जानानै थांबाय। दा गुबुन मोनसे आयदायाव फैनि। आयदाया जाहैबाय BTRनि सिङाव दा माखासे ओनसोलफोराव दैनि जोबोद आंखाल नुजाथिदों। बेखौ समाज बिजोङाव नुनो मोननाय जादों, खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। आरो बेफोर दैनि आंखालखौ सुफुंनो थाखाय माखासे समाजनि खामानि मावनो मोजां मोनग्रा बिथांमोना दैखौ जगायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेफोरनिनो माखासे भिडिअ दं। नाथाय मोनसे दुखु गोनां बाथ्राया बेनो, सरखार थासेयावबो सरखारा इमारजेन्सि हिसाबै बेखौ दायथ' लानो हायाखै। सरखाराव गैयै माखासे समाज सिबिनो मोजां मोनग्रा बिथांमोना डिपार्टमेन्टेलि सावरायलायनानै दै राननानै होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बिनि भिडिअखौ एसे नायदिनि। दिनैसिमबो जों जल जीवन मिशननिफ्राय जोङो दैखौ मोनगोन होनना आसा दङमोन। नाथाय दासिमबो दिनै माखासे ठेकेदारफोरनि अबहेला खामायनायाव जोंनि बे गोनां जोंनि प्रब्लेम दा बे सिटुवेसनाव जोङो बेफोरबायदिखौ मोननाय मोनब्ला जों दैनि थाखाय बिदि हालाखा बिलाखा जानाङामोन। थाबैनो लुफुंनांगौ आरो थाबैनो जोंनो बे दैखौ जगान होनांगौ होननानै आं बुंदों। जोंनि बे दाउआ बुथुवा गामियाव दैनि थाखाय बिराद जारला जोंहा। दा मानसि मोनलोङा, मोसौ मोनलोङा मानसि गैया आरो दुगैनो लोबनो। दा बिदिनो सोरबा बोराय बुरि दङना, बिसोरथ' बिराद दैनि थाखाय बिराद जारला। रोगानो हाया, माबानो हाया, खाथि खाला दैखर गैया, माबा गैया, बिनि थाखायनो बिराद जारला जायो जोंहा। बेनिफ्राय नै गभर्नमेन्टनि जिनिस गायसननानै दंफैयो, बेबा बबे जुगाव जागोन बेखौ बुंस'नो हाया। बर'खौथ' मा होनबावनो, होगोनल' खोथा बुङो। हनै लामाया जाबाय होनो, लामानि थाखाय बिराद जारला जोंहा। एखमबा लोमजागोन साजागोन, गारि मथर हाबा। दा मेसेंखायसो फाय लामा। दैज्लांबाथ' अखा हाबाय थाबाथ' गैखाया, जाखाया।
जोंथ' बेखौनो खावलायो माने जोंखौ जाय मानसिया अनगोन बेखौ जों एफा एनै मदद होगोन आरो दुखुथिया न'खरफोर बे न'खरफोरनो दै होनो होननानै जोङो दाखालि 16 थारिखनिफ्रायनो जोङो बे जायगायाव दै रानबाय थादों। दा दिनै जोंनि बे सालबारि गामियाव दङ। दा सालबारि गामियाव इतिमध्य दैखौ जों रानखांबाय आरो दा जोंनि साहाजाय मोननैसो गामि दंबायो। दा दसे थानानै ट्राकआ फैबा रानबावगोन। दा बे जायगानि रायजो राजाफ्रा जोंनो खोन्थादों जे बे जायगायाव दै लोंनो गैया, मोसौ मोसानो दै होनोबो गैया, दुगैनो मोना, ओरैनो देहा मोदोमफोरखौ खुनुरुखुम माने फुगारबायनानैसो थासै बे बाथ्राखौ बुंदों। जिब जुनार लोंब्ला मानसि लोंमोना, मानसि लोंबा जिब जुनार लोंमोना, आधा आधा जिबना ओरैबायदि माने दुखुथिया भाबै माने माबा दिन खाथायलांबाय बे बाथ्राखौ रायजोफ्रा बुंबाय थादों। दा बिसिनि बुंनायखौ आङो खोनानानै आङो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि डिसि प्रदिप कुमार त्रिपाठी आरो एडिसि शुभम आदित्य बरा लोगोसे पिएइचिनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार सरगियारि बिथांमोनजों सावरायनानै ज'नो बेयाव दै राननायनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों आरो बिथांमोनहानो बे टेंकारखौ हरनाय जादों आरो दा सानफ्रोमबो जोङो दैखौ रानबाय थादों। दा आं सानो बे दै राननाया जास्ट मोनसे इमारजेन्सि मोनसे रिलिफ बियो, मुर्त साइमनिल' बे रिलिफ बियो, बे पार्मानेन्ट सलिउसन बे जाया। दा दसे टाइमनि थाखाय रायजो राजाफोरनो एसेबाबो जोङो एसे हुंखा सुंनो होननानै बेखिनिखौ मावनाय जादों। दा जोंनि बे जायगायाव पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय मोनसे माने दै साप्लाइनि मोनसे सेन्ट्रेलनि मोनसे स्किम दङ जल बर्डनि। दा बे स्किमा दाबो इमप्लिमेन्ट जायाखै। दा बे कन्ट्राक्टरा मोजाङै दाबो मावफुंनो होआखै। बेयाव बे खामानिया आद्रा जानानै दं। दा बेयाव जुदि साक्सेस जायोब्ला बे जायगायाव पार्मानेन्ट मोनसे सलिउसन फैगोन। दा बे सलिउसन फैनायनि सिगां दा जिहेतु एक्युट जाबाय प्रब्लेमा, खोब दुखुनांथाव जाबाय माने जोंनि समस्या। बेनिखायनो इमिडियेटलि बे जायगायाव बे दैनि स्किमा राननायनि सिगां जाहाथे प्रत्येक गामियावनो जाहाथे गंनै गंनैसो थारा पाम्प जाहाथे लगायना होयो। जों बेखौ जिल्ला बेंगिरिजों जों सावरायगोन, जिल्ला बेंगिरिजों खावलायगोन आरो बे जायगायाव दै मोननो नांगोन। रायजो राजाफ्रा बयबो दैखौ मोननांगोन आरो जोंनि देरसिन जेंनायानो दै। दानि दिनाव जुदि दै मोनलोङैनि थाखाय दै गांहाबनानै जुदि थैनो गोनां जायोब्ला बिराद दुखु गोनां जायो। बेनिखायनो बे जायगायावबो जों जाहाथे एसेब्लाबो जों जाहाथे सहाय होनो हायो, बेखायनो बे माने डिसिखौ बुंनानै जोङो बे दैनि साप्लाइनि बेब'स्थाखौ जों खालामनाय जादों। दा बे स्किमा दाबो इमप्लिमेन्ट जायाखै। दा बे कन्ट्राक्टरा मोजाङै दाबो मावफुंनो होआखै। बेयाव बे खामानिया आद्रा जानानै दं। दा बेयाव जुदि साक्सेस जायोब्ला बे जायगायाव पार्मानेन्ट मोनसे सलिउसन फैगोन।